পুরাপুরি जों आगे सोसियो पलिटिकल अर्गानाइजेशन तंगमानि आबोनो तिनि पलिटिकल घोषणा खालायमानि बा साख्लायमानि परेव बरक एमन भाबे एलार्जी नांजाखा बरक थुइबो मुक्तरिमालिया सावैबो अग हालिया तमानिके आं अरकक सानाय मुसुकमानि अंके अमायसि तिनि बरम नाजुक सपना दे बर्मा साइ तंखा जे टिपिएब कुनो दल क्रೈ बरक क्रೈ नों सामानि ककसे आबो के बरक क्रೈ हिंका के नों तमानि बांगै आसिकिरि जाखा बरक क्रೈ हिंके नों कुनो किरिना निकगया तै जों जे निरक पुरापुरी राजा हयते प्रजा जरा बेबाकनो केसेन गसेखा सारेन्डार खालायखा आबो निबागै निरक दिल्ली वर थांगिनाय जन्तर मन्तर थांगै केसेन गसै फायखा सारेन्डार खालाय फायखा जों दिनि हानो खाकसा केफानो तंलायसिनानो नों तैबो सावो जे जों नायसिमं पाइसक थांनायखा आबो निबागै जों खाकसा केफानो मा तंलायसिनाय हनै नों साखा आबो गोबैनो नों केसेन गसेखा सारेन्डार खालायखा पियाबा टिपिएफ तिनि निरनो चेलेन्ज रवै साइ दंखो जों ताबो बो चेलेन्ज रवै साइ दंगो दिनि हानो जों काइसेफानो याकारिया तमोनो निरक हाय बरक रक अ जागाबो जत्तनो निनि हानो मानानि मुसुखे नों वाफि कंसाबो याकानानि मुसुया तै थपसाबो याकानानि मुसुया हनै नों दिनि साइ दंमानि अ साइ दंमानि न नों तिनि आरो थांयावै अर फायका के नों अबैसाय आबोनो नों नावै माननाय आबो नों काहाम के साइ मानो दंमानि तैबो आं सानानि मुसु नों अब कहम का साइ माने नों टिउजेस ने हयते आईएनपीटी ने हयते ताबो जे तिप्रा मथजरा फाइ माने अब नों बैनि चक्रान्त अब कलाइवै टिउजेस पार्टी बाइमा थांखा तै आईएनपीटी बाइमा थांखा ताबक त्रिपुरा मथा नों खाइ तमन अब एकटा आंचलिक पार्टी अब बो निरक बाइमा थांनाय त माने के निरकनि बिसिङै इलिगेल इमाइग्रेन्ट गोबांमा गदाल जाक दंमानि आबनि एगेन्स्ट निरक कक्ति सायावै तिनि जों एकदम हा तै दफाने मगै सामंग तांगै तंनाय खरांति साइ तंनाय जिनि मर्डर केस निनि रेप केस गोबां मानो तैवि जों जस्टिस नायवि तंनाय नेशनल थेके इंटरनेशनल सुप्रीम कोर्ट जरा जों जे जस्टिस नाय तंथानिव निरक आबना साजाय आंबो निरक केबें मानि अब बेलायखे साया बेलायखे सेलायमा संसा तै लासिमा संसा तै निरक मनेता खलायदि निरक आईएनपीटी टिउजेस आईपीएफ सबायजाक माहाय टीपीएफ न सबायजाक मा हिन्दी निरक कुनो दिन मनेता खलायदि संसा तै निरक मनेता खलायदि निरक आईएनपीटी टिउजेस आईपीएफ सबायजाक माहाय टीपीएफ न सबायजाक मा हिन्दी निरक कुनो दिन मनेता खलायदि तै बां सानानि मुसुगो चिनि गणेश देव बर्मा अब खरकसा नों एमडीसी इलेक्टेड एमडीसी तंमानि नों अमतै कौरक साइ मसांया नों एमडीसी खांके नों भारतनि संविधान नों काहामके साइ माना नांमानि तमाके नों तिनि साइ दंखा बुबाग्रानि एगेन्स्ट कक्सा खांके जों फिल खलायनानि रया बोट बासा रया निरनो जों कासनाय अब नों ताबक साइ माना त नों भारत हाव बासावै दं भारत हाव बासावै तंखाके नों भारतनि संविधान मा माने नाय भारत संविधान जतनो एकै अधिकार रजाक समान अधिकार रजाक अब जत राजनैतिक खलाय माने बोट रवै माने फिल खलाय माने कक्सावै माने अब उनका भारतनि मौलिक अधिकार अमौलिक अधिकार नों काहामके स्रंगै नानानि खलायदि नों एमडीसी तुतै अमहाय सिया फांगे आल्टा फाल्टो कक्ता सादि अब निनि बेलायखे साया दिनै बुबाग्रा न के जों साया हुनै माया तमानि बागै हुनै माया मा हुनाय नों बुबाग्रा के नों निनि हा न दंस खलायरि तंना हायदे दिनै निरक खलायरो फानो जों खलायरया अब नों काहामके साइ मानदि निरक दिनै त्रिपुरा हास्तेव गोबां मानसिनि बरक र रेप खलायजाव मादार खलायजाव कक्ताइसे फानो साया दुर्गा पूजानि समयव बांलादेश हिन्दू रक टर्चर खलायजाक माने कगनखे नों तिनि साइ मानके त्रिपुरा हास्तिनि चिनि बरक साटक पिटक टेक खलायजाक माने नों कगनखे बुबाग्रा तमानि इंगै साया आबनखे नों बुबाग्रा न संगै दिनायका बुबाग्रा चिनि त्रिपुरा हाव गोबां मा बुरै साइ मार्डर रेप खलायजाक तमानि बुबाग्रा नों खरां तिसादि हनै नों बुबाग्रा न सिदे साखा दिनै नों थाइसे फानो साया दिनै जों तिसाइ तंनाय नखे नों केबेंखा आबसिक आबनि बागै नों काहामके साइमानदि दिनै गोबैनि थानिव बुबाग्रा बक्रै प्रजा बक्रै राजा प्रजा जतनो समान अब नों काहामके साइमानदि दिनै जों बुबाग्रा फानों महा बुबाग्रा फानों तमुन चिनि हानो खाकसा तलंगनानि थांका के जों आबनो नानि रगला निनि दल तरि मान नों सरकार फाइ मान नों गभर्नमेन्ट आसय मान पियाबा जों निरक थानसाङै फानो जदि हानो बागनानि के जों आबो हानो बागनानि रगला अब आनि चेलेन्ज तै जों चेलेन्ज खाइ निरबाय जत टिपिएफ कुसुं बासाइ तंसे टिपिएफ निरबाय चेलेन्ज खाइने क्षमता तंखा के निरक टिपिएफ नि फिल खलाइमानि तै टिपिएफ नि सभा जे लिगल जस्टिस नाइमानि आबनो केबेङै नाइदि आबनि जवाब जों बहायनो निरनो रिप्लाई रनाय
ang tei besi kok kabang salia kok kabang sajang nai tongo haifano asuk saini mathak sinai nirok je sama aike sung kabang ma sawi mane phia ba sung tabok jora saya nirok sung sana ni pai dok laike sung abo day to day hour to hour second to second sung abo reply roi thangnai abo ni bagoi nirok counter khaina ni bagoi sung ready tong bas hambai